যত মিডিয়া হামবাই থাইসং অন্যরকম খনা থাইতে ফাউন্টেন মহঙ্গা উসমুক হাউস মতে হাই উসমুক হাউস সারা ত্রিপুরা রাজ্যও 50টা দङ 37.5 মানে 37.5 সারা 37 crore দङ জায়গা টিটিএডিসি नि बिसिंग म टिटिएडिसि नि बायबिनो खायजाक दङ बेसि दिन नांलाक कारण चिनी बररक राबार नि जे मूल्य चिनी खूब कम मूल्य मानो रेट कम मानो आबानि बागैनो उस्मुक हाउस नि बिसिंति गाय जदिनो केबो जदिनो जगह राबार प्रोसेसिंग सेंटर तुबुय म अनेक रेट माननाय आबानि बागैनो टिटिएडिसि नि यागो मते हाई प्लेन फाइका आबानि बागै सीएम साहेब नो हामबाय याफारो जोंनि एम साहेब कमल जिनो हामबाय याफारो मते हाई खाइमा बागै कारण चिनी जे बररक जे चिनी कृषक रक जरा बेनिफिशियार रक बर काहाम लाव बनमानाय क्वालिटी राबार सीट नाय मार्केटर रेट काहाम मानाय जे जागा 150 टाका जदिनो राबार माखाय उस्मुक हाउस रेट मानाय 200 250 टाकानि बिसिङाव मानाय आबेन मनो जे बेनिफिशियारि पुरो जरा फाइनाय प्रोसेसिंग तुय जा खाइनाय बेनिफिशियार काहाम लाव नंनाय टिटिएडिसि नि नाहारमुं अनेक नाहारमुं कतर जे जागा आगि नि सरकार मते हाइवान सुगिया बरक ताव बंनि चिनी कमल बाबू सं चिनी पुनो बाबू सं अनेक काहाम काहाम वान सुगजाक टिटिएडिसि न सनामनि बागै मनि बिसिङाव आंबो लगरि दंबंनो जे खायना नांमाने जों याक बायाक मिलि खाइलायनाय चिनी एडिसि डेभलपमेन्ट याखाय राज्य सरकार कोनो डेभलपमेन्ट या एडिसि डेभलपमेन्ट खामानो चिनी तिब्रासा डेभलपमेन्ट एडिसि आनडेभलपमेन्ट मानोना चिनी तिब्रासा आनडेभलपमेन्ट आबायनो बागैनो टिटिएडिसि नि बिसिंति खायै जों तबुक चिनी बर रंनो याप्रि कुसुक जागा याप्रि कारिना नायो चिनी जे नाहारमुं जों एक संगे सामुं तांलायनाय कोनो जागा डिफेक्ट माने बरबाय कोनो क्रय जों काहामकै सामुं तांलायनाय बसकांगो जों एक त्रिपुरा सेस्त्र त्रिपुरा खायनाय चिनी राज्यनि मुख्यमंत्री नि नेतृत्वआव चिनी सरकार जों काहाम हालक दंगो बरबाय जों एडिसिनो जों बसकांगो तेबो काहाम काहाम प्रोजेक्ट याफाना लायनाय एडिसिनि प्रोजेक्टनो जों तेब सक्सेस खायलायनाय बेलाय हामबाय।